मानोना आं नोंखौ मोजां मोनो लाइमोन आं नोंखौ गोसोथोयो मा होनदों नोङो औ लाइमोन आं नोंखौ मोजां मोनो नाथाय आं नोंखौ मोजां मोना मा नों आंखौ मोजां मोना ओहो राहुल आं नोंखौ लोगोसो सानो नाथाय आं दि नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ लोगो सानाना नों आंखौ मोजां मोननाङा राहुल नाथाय मानो आं नोंखौ मानो मोजां मोननाङा मानोना नों आंखौ मोजां मोनबाबो मोनखानाय नंखाया मा बाथ्रा बुंदों नों लाइमोन हो मानो मोना जानो मोनगोन जिखिजाया राहुल नों आंखौ मोजां मोननाङा नों आंखौ मोजां मोननानै जेबो लाब मोननाय नङा लाब मोनलायनांगौ नामा मोजां मोननायाव आंनो जेबो लाब नाङा आंनो नोंखौसो नांगौ प्लिज ना लाइमोन आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नाथाय नों आंखौ मोजां मोनबाबो मोननाय नङाना मानो मोना आं नोंखौ मानोना आं हाबा जाखानायसो मा नों थगायदों न' आंखौ नों थगायदों नों जुदि हाबा जाखानायबा मानोथ' बिबार लानाव थायो नों जुदि हाबा जाखानायबा मानोथ' खाफालाव सिन्दुर लाया नोङो आंखौ मोजां मोननो गोसो गैयाबा गैया होनना बुंना मानो हाबा जाखानाय होननानै थगायनांगौ आं थगायाखैलै नों जुदि थगायदो सानदोंबा बिबार यागिनियाव सोंबानो जाबाय बा मानसिफोरनाव सोंबानो जाबाय जोंफोर गामिनिफोरनियाव होमबालाय आंनोलाय मानोथ' खिन्थायाखैमोन नोङो हाबा जाखांनाय होननानै नोङो सोंबासो खिन्थागौमोन आङो बेनिखायनो नोङो आंखौ मोजां मोननानै जेबो लाब गैया राहुल नोंजों आंजों मालाबाबो जुलि जानो हानाय नङा आं लाइमोनखौ जोबोद मोजां मोनोमोन नाथाय बियो हाबा जाखोन्दासो नोङो सिगाङावनो मानो खिन्थाना लायाखैमोन लाइमोन आं दा मा खालामनो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नाथाय मोनसे बाथ्रा लाइमोना जुदि हाबा जाखानायबा मानो हौवाजों थाया मानो बिबार लानि न'आव थायो आरो खाफालाव मानो सिन्दुर लाया मानि थाखाय आं मालाबाबो सानफेराखैमोन राहुलादि आंखौ सिरि सिरि गोसोथोमायो होननानै आं हाबा जानाय बुंनायखौ बियो फोथायनानै थायाखै मोजाङै बिबारि लाइमोन आब' नोंहाबो मोनसे गोरोन्थि दं नोङो बेजों एसेबां रायज्लायबाय थायो मानोथ' हाबा जाखानाय होननानै खिन्थाना लायाखैमोन नोंखौ बियो सिख्ला साननानै मोजां मोनखोमानानै दङमोन दा बिनिया गोसोआ बायबायना आं आरो बोरै खिन्थानो बिबारि राहुल आंखौ सानसेबो सोंफेराखैनो नोङो हाबा जानाय ना जायाखै होननानै जुदि सोंनायमोनबालाय आं खिन्थागौमोन आब' नोंबो सानफ्रोमबो रायज्लायबाय थायोमोन नालाय बेजों बेनिखायनो बेबो सानबाय खोना सिख्ला होननानै नोङो रायज्लायनो नाङामोन बेजों सानफ्रोमबो आब' आंबो आरो लोगो साननानै रायज्लायोमोन बिबारि नोङो मोनसे खामानि मावनाय फन खालामनानै खिन्थाहरनाय आंखौ हाबा जामारनाय होननानै नङाबा बियो फोथायाबो जानो हागौ जागोन दे दानो खालाम बिबारि जागोन दे हेलौ सोरो आङो बिबारि बुं राहुल नोङो फोथायाखै नामा लाइमोन आब'आदि हाबा जाखानाय होननानै फोथायबाय दे नाथाय मोनसे बाथ्रासो हमनो हायाखै आङो जुदि लाइमोना हाबा जाखानायबा मानोथ' नोंसानि न'आव थायो आरो खाफालाव सिन्दुर मानो लाया हौवाजों मानो थाया बियो मानोना बिसोरो गारलायलायबाय गारलायलायबाय आरो औ बिसोर सानैबो गावस्रालायबाय साननैसोनि उनाव फाथिलायसो बिसिसिगोननो हाबा जादोंमोन जानालाय थेवब्लाबो बिसोर सानैनि गेजेराव नांज्लायनाय जानानै गारलायलायदों बिदिसो नामा औ लाइमोना होनबा थांफिनला आरो हौवाजों ओहो गारखाबाय लाइमोन आब'आ फाथैलायसो बिसिसिगोन थांला दे होमबालाय बेखौनो बुंनो थाखाय फन खालामदोंमोन आं दे बिदिसो नामा जुदि बिसोरनि सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दोआनो गैलाबा आंखौलाय माथो लाइमोना मोजां मोननो हागोन फाथैलाय बिसिसिगोनानोबा माथो जागोनखाय दा बियो हौवाखौ गारामोनबासो बेलेग बाथ्रामोन दाथ' बियो हौवाखौ गारबायना खथ'क मानसिफोरा हौवा गोनां हिनजावखौनो लाना खारो गथ' गोनांफोरखौनो लाइमोनाथ' गथ'बो गैया आरो हौवायाबोसो गारबावनाय आरो फाथैलाय बिसिसिगोनानोबा माथ' होनबा आंखौ लाइमोना मानो मोजां मोननो हाया आं लाइमोनखौ खेबसे फन खालामनानै सोंहरबावगोन नाथाय दिनै नंला गाबोनो लाइमोन आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आं नोंखौ गनायना लागोनथ' मानोना आं नोंखौ गोसोनिफ्राय मोजां मोनो मा
बे फाग्ला जाबाय नामा इ राहुलालाय नोंसालाय मोनाबोखौलाय माथो बियो मोनथिखागौ खोना हाबा जानाय होननानै मा बियो फाग्ला जाबाय नामा मानसियालाय सिख्ला नागिरना मोनाखै नामा बियो ओहोलै मोनथियामोननो बियो मोनथियामोन मा बिसोरो सानफ्रोमबो रायज्लायोमोन नामा राहुलादि गोसोथोलायदो औ रायज्लायनायालाय सानफ्रोमबो रायज्लायोमोननो थेवब्लाबो आरो आब'आ खिन्थाना लायाखैमोननो नोंसा लाइमोन आब'आबालाय मानोथ' सानफ्रोमबो रायज्लायबाय थानांगौ बेजोंलाय आरो मानो खिन्थाना लायाखै बियो खिन्थाना लाखानांगौ ना सासे हाबा जाखानाय हिनजावनोलाय सेंग्रा मानसिजों बेफोरबायदि मानो रायज्लायबाय थानांगौ जाखो रायज्लायनाङा ना औ नंगौ नंनायालाय थेवब्लाबो आरो लाइमोन आब'आ लोगो साननासो रायज्लायोमोननो लोगो सानबाबो बेफोरबायदि सानफ्रोमबो रायज्लायनाङा ना बेफोरबायदिनो जालाङो आरो खिन्थानाथ' लानो हायोमोन ना बियो सोंबालाय खिन्थागौमोननो सोङाखैबोनो सानसेबो नोंसा लाइमोन आब'आबो सानफ्रोमबो रायज्लायबाय थायो नालाय बिनिखायनो बेबो सिख्ला साननानै रायज्लायबाय थाबाय गोसो थोखुमाबाय लाइमोन आब'नानो एसे गोरोन्थि दं बियो बुंना लाखानांगौमोन आं हाबा जाखानायसो आंनो फन हरबाय थानाङा होननानै औ मा बुंबावनो बे राहुलाबो गुबुन सिख्ला मोनाखै लाइमोनखौसो मोनदों बेबो रावबो गैयामोन खोना दंनायालाय दङमोनलै सासे ब्रेकआप जादों ओमफ्राय रावखौबो मोनमाराखैमोनबो खोनालै बियो बेनिखायनो गोदाव सोराव जानानै लाइमोनजों रायज्लायोमोन खोना ओरैनोबा सानफ्रोमबो आं सानाव उन्दुनो ओंखारो दिनै उन्दुनो ओंखारला माथो आबा ओइ आबा मायो आयै बेथ' नोंखौ दहायनिफ्रायनो नागिरगासिनो आं आबा अबाव थांना थाहैनायमोन ओंखामबो जायाखै नोङो फुंनिफ्रायनो ओंखाम उखैयाखै नामा नोङो आबा हा बेफोरबायदि रानथाब रानथाब थायो आरो मानसिया ओरैनोबालाय माथो टाइम बाय टाइम जायो मैयानिफ्राय मानो ओंखामखौनो जाया जादों नोङो थां आबा जायो थां ओंखाम फुना दोनदों आं सबायजों दाउ संना दोनदों आं आबा थां जाहैदो थां ओंखाम जानोनो गोसो गैया आयै मा ओंखाम जानो गोसो गैयाहाय मानो मा जादों नोंहालाय जेबो जायाखै आयै आङो सकआवसो थांदोंमोन बेनिफ्राय सकआव माबा फरि जाना फैबायना पर'था जाना फैदोंना उखै गाबाय ओंखामखौनो उखैयाखै ए पर'थासो जाना फैदों होनबा नोङो थां थेवब्लाबो एसे जायो थां इमान मोजाङै सबायजों दाउ संना दोनदों आङो जागोन दे दसे उनाव आयै गेस्टिक जागोनलै आबा जागोन दे आयै नोङो टेनसन खालामनाङा आं जागोन होनदोंना थां आबा थां जायो थां मैयाबो नोंना बोथिसेल'सो जादों ओंखाम जानाया बेफोरबायदिनो पर'था चावमिन मम' जाना फैनानै नोङो ओंखाम जाया जादोंना बे थौदैफोरा गाज्रि जागोन गेस्टिक जागोन गथ' ओंखामा जायो थां जागोन दे आयै जागोन ना आङो दसे उनाव जागोन थां जायो थां आंहाबा मा टेनसन आयै नोंबा आरो ओंखाम खर'आनो खामानि होआ जादोंलै आंनिया लाइमोन नोङो आंखौ सानदों खोना आं नोंखौ गनायना लानाय नङा होननानै नोंहा जुदि नोंनि हौवाजों जेबो सोमोन्दोआनो गैलाबा गारलायलायबायानोबा आरो फाथैलाय बिसिबावगोनसोबा मानो मोजां मोननो हाया नोङो आंखौ नङा बियो माने गनायना लानाय नङा होननानै गिदों खोना आं गनायना लागोनथ' नोंखौ लाइमोन आं नोंखौ जोबोद मोजां मोनोलै दे आबा थां गेस सिलिन्डारखौ बिहामजोनि रुमाव लांना हैदो थां आयै नों लांनो होनायखायसो नङाबा आं बेनो लांना हैथारामोनलै दे लां माथो जागोनखाय थाथो दे बिहामजोआ गावनो संना जाथोंसै आरो जोंफोरजों डिस्टार्ब मोनदों खोना महारानिसो सानना लादों नामा एबा गावखौनो दे आबा नोङो गाबोननो थांसिगोन थांनो गोनाङाव बेफोरबायदि नांज्लायना थांनाङा मिथिगौना न'खरा सान्थि जाया बिहामजोआ आलादा जानानैनो खुसि मोनगोन बालाय दे जेबो नङा दे नुदों आइया बेसेबा अनखायो थेवब्लाबो जोंसि बाजैया जेबोखौनो बुजि मोना अननायखौ बेनिखायनोथ' गेस सिलिन्डारखौ लांना हैयामोन आं नाङाहाय आबा थां लांना हैदो ओंखामबो जायाखै मानसिया अबावबा मानसिया दुरबल जानानै खर' गिदिंनानै गोलैना थाबा मा जागोन थां आबा थां है थां माखौबासो आलादा जानो लुबैयो बादुलि दुगिमारि माथो सानबाय थाखो आदा थांदो लांना हैदो सान्थि नांगौनो सान्थि असान्थि जागासिनो एसे सान्थि मोनगोन दे बे गेटगां फाफिया साला आंनो गेस सिलिन्डारखौ लाबोना होफैमारासै माबायदि हौवा मोननांगौ माबायदि हौवा मोनमारदों आङो साला सोरखौबासो गोसोथोदोंमोन सोरखौबासो मोनना होबाय बेनिखायनो आं फैनो गोसो गैयामोन आयानो साला होखारबाय थायो आंखौ अना फाफिया खावबा लाबनानै आंखौ अना गासिबो जोंसारा जुदि गावनि गार्लफ्रेन्डजों ब्रेकआप जानानै आंखौ लाङो आङो गय जरासे फाथै जरासे बावलायगोनलै भगबान इसोर फोजोंसारा जुदि आंखौ दानो लिङो दानो थांगोन आं बेजों दानो खारसनहैगौमोन नाथाय बे फाफियाबो आंखौ एसेबो केयारखौनो खालामखायामोन अबाव लांनो दा हाबा जायैयावनो आंखौ केयार खालामामोन दा हाबा जाखांना
फैयाबो आङो जेब्लासिम गेंगां बुद्दाङा गेस सिलिन्डारखौ आंनि रुमाव दोनफैया अब्लासिम ओंखाम जाया आङो नो बुद्दांदांनो नोङो सिलिन्डारखौ लाबमारबाय दोन खुसि मोनबाय औ नोंबो अनसाबो दे आंखौ आंलाय एसेबो अनासो सानदोंमोन नाथाय नोंबो आंखौ एसे अनो माथो खोब माखौबा मिनिदों जाबानो जाबाय दा गावनि खुसि मथै जाखागोनथ' र' जा खुसि बेखौनो जासिगोन आं ज'नो जाबाथाय जा जानो गोसो बेखौनो जानो हायालै ओमफ्राय माबाफोर संना जाबाबो एवना जाबाबो फागावनो एसे गोलैथारो आइनो होनायावनो आथानो होनायावनो गायदेनो होनायावनो आंनिथिंजाय फागावनो खम गोलैखायो मालाबाफोर मेगि संबाबो मिनि संबाबो ओमफ्राय दा आङो हारसिं जासिगोन ना बिन्दास आरो बुरजा मोनजासिगोन ओमफ्राय गोसो मथे उन्दुनो मोनसिगोन नों दा बेफोरखौ बुजायबाबो जेबो बुजि मोनाथ' नों बुद्दां जेब्ला नोङो हिनजाव जाना जोनोम जागौमोन अब्लासो बुजि मोनगौमोन नंमारगौबोथ' होनना सानलायगौमोन थांबायसो माथो थां ओरैनोबाबो नोङो गाबोननिफ्राय थांसिगोन आंहासो हारसिं बिन्दास जासिगोन जानायावबो टेनसन गैया उन्दुनायावबो टेनसन गैया दिनै आं नोंखौ रायला आं दिनै रागा जोङाखै मानो होनबा नोङो आंनो गेस सिलिन्डारखौ लाबोना होफैमारबाय आङो आमदानि मेगि मेमि चावमिन बेफोरखौ लाबोना दोनफैगोन ओमफ्राय ओंखामखौनो सङा बेफोरखौनो सङै जाबाय थागोन ओमफ्राय गायदेमोन इसेबो होखाया आं रखर बिन्दास सिबन महर गाबोननिफ्राय आंहा एकदम बिन्दास लाइफ जासिगोन आयौ हरनि एथा दुथायालागै रिल्स नायबाय था इउटुब नायबाय था फेसबुक नायबाय था ओमफ्राय फुङाव 9टा 10टायाव सिखारनोसै माथो आरो जेबो टेनसनानो गैला बिन्दास लाइफ हो गया रे जोंसिका कल से